मन्दिराव फैनाया दानिया मारै थांगोन अखा हागासिनो ओरैनो गरमाव फाय दासारा पालिया नोंनि लाबोफानानै साला गारग'नि होनबाय बिनि आबैजों दसेखौनो अखायाबो थाइफ्रिदोल'सोलै जोंहानिया दिनैसो सोरजिया स्कुटि गाखोनो मोनदों ना सोरजिया स्कुटि गाखोनो मोनबाय दिनैसो फार्स्ट टाइम गाखोदों बिमायाबो दिनैसो फार्स्ट टाइम गाखोबाय सोरजि फैनायनिफ्राय आरो अखा थाइफ्रिगासिनो नै बोथोरा बोरै जादों जोंना गामिया अखा थाइफ्रिदों मन्दिर थांना फैबाय जोंना मन्दिर थांनानै फैबाय न' मोनफैलायबायलै न' मोनफैलायबाय